दाख्लै जोंनिनो माबायावहाय बिटिसिनि एसेम्बलियाव 11 तारिख खालि जोङो मोनसे मा खालामदों बिल दैखांनाय जाबाय स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिमाननाखि स्कुल कलेजफोर दङ बेफोरखौ गासैखौबो सरकारि खालामजोबनायनि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे आयेन पास खालामनानै जोङो गभर्नरनिसिम आयेनखौ पास खालामनो थाखाय हरनाय जाबाय। हाग्रामा महिलारि बिथां मोनफ्रोमबो जिल्लायाव गिदिंनानै गिदिर गिदिर करोड़ थाखानि खामानि मावगासिनो दं। 150 कोटि थाखानि दिनै उदालगुरियाव क'क्राझाराव जेरैहाय बिटिसिनि सेक्रेटारियेट दङ बेबायदि मिनि सेक्रेटारियेट लुनायनि थाखाय अलरेडि 150 कोटि टाका सेंसन होनानै उदालगुरियाव अन्थाइ खाम्फा गायसनबाय। রাইজর হাত খুলি দিব পারাতো এটা সরকারের এটা আমার উপলব্ধি সরকারের এটা সফলতার এটা নমুনা বলে আমি কব পাবো বেশ 4 মাস নিয়ে গেলে দিনে যেইখিনি জবান হতেন মামুলি কথা নঙা বিयो बेसेबांबा बुरजा हाजार हाजार मोनसे मोनसे ब्लकनि गेजेराव समस्थियावनो दिनै बेबायदि मुलाम्फाखौ जे बे सरकारा होनो हादों बे एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि गोख्रों दैदेननाय साहसिक मोनसे दैदेननाय सरकारा एखे मोनसे स्पष्ट नीतिजों रायजोफोरखौ सेवा खालामनो रायजोफोरखौ मुलाम्फा होनो होननानै थांखि लानानै खामानि मावनायनि थाखायसो जाफुंसार जानो हादों। बेनि थाखाय दिनै जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ आरो बिटिसि सरकारखौ बिपिएफ दलखौ जोङो धन्यबाद निस्सयकै होनाया दरकार दं। मानगोनां रायजोफोर दहाय जोंहा अनेक खोथा बुंलांबाय प्रहलाद फंबायाबो बुंबाय बेवहाय रायजोफोरनि सिगाङाव आमार सरकारखौनो जोंनि सरकारा बे 5टा गेरेन्टिखौल' रायजोफोरनो होनानै जोङो बेवनो आरोबाव जिरायनानै थागोन बेनो आरो जोबथा बे नङा। 5टा गेरेन्टियाबो सरकारनि खामानि मावनायनि जाफुंसारनायनि मोनसे उदाहरणल' आरो बेबायदि मोनफ्रोमबो बिफानाव दिनैहाय बिराद गिदिर गिदिर माखासे आसनि लानानै खामानि मावगासिनो दं। सानफ्रोमबो नोंथांमोनहा नुगासिनो दं दिनै संकसआव दाख्लै बाथौ खेराइ फुजानि होनाय जायो संकसआव समपुरि घाटआव बाहाय टटेल 100 कोटि टाकानि मोनसे स्किम बे खेराइ थानसालि बाथौसालि बायदिसिनाखौ समायना रमायना लुफुंनायनि थाखाय फार्स्ट फेजनि मोनसे स्किम होनाय जागोन होननानै बाव सेंसन होनानै दाख्लै ओइ बोसोर नैबे बोसोराव 50 कोटिनि खामानि मावग्रोनो थाखाय मुख्यमन्त्रीखौ दाख्लै जोङो बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसनहोखांबाय 11 तारिखआव। दा बेबायदि गोबां खामानि मावगासिनो दं दालांनि लामानि स्कुल लुनाय कलेज लुनाय बायदि बायदि गोबां खामानि मावगासिनो दं। दा दहाय प्रहलाद फंबाया रायखांदों जे जोङो माने थांनाय 5 बोसोरनि सरकारा जोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै। बोसोर बोसोर 20 बोसोर 25 बोसोरहालागै जायफ्रा स्कुल खुलिनानै फेनसाराव मास्टार मावबोबाय बेथन गैया जानो गैया दिनैहाय एकेबारे बिराद खस्थ' मस्थ'जों जे गथ'फोरखौ दिनै मानसि खालामबोबाय फोरोंबोबाय बे फोरोंगिरिफोरा दिनैहाय प्रभिन्सियेलाइज जायैनि थाखाय बिराद खस्थ' मोनबोदों फरायसाफ्रा मोनबोदों फोरोंगिरिफ्रा मोनबोदों। दा बेबायदिखौ थांनाय 5 बोसोरनि सरकारा मावनो हानांगौमोन हायाखिसै। दा बेखायनो दा जोङो एडुकेशन डिपार्टमेन्टआ बे बिलखौ गोसो जानानै हाउसआव दैखांनायनि नामाव दैखाङाखै आरो जोङो नियम नीतिखौ पालन खालामालासे दैखाङाखै। जोङो सिस्टेमखौ फल' खालामदों। जोंनि एसेम्बलि हाउसआव बबेबा डिपार्टमेन्टआ जुदि आयेन बानायनो बिल दैखाङोबा प्रथम जोङो गभर्नर साहाबनिफ्राय पारमिसन लानांगौ अनुमोदन जेखौ होनना बुङो गभर्नरनाव लिरहरग्रोनांगौ जे जोङो ओरैबायदि डिपार्टमेन्टनि मोनसे आयेन पास खालामनो थाखाय बिल दैखांनो नागिरदों एसेम्बलियाव आरो बे बिला ओरै
इसेबां खौथि इसेबां स' कौटि फाखानि बिल जागोन दा बेखौ नोंथाङा मा बुङो नोंथाङा जोंनो पारमिसन होयोना होआ नै बिदि होननानै मानगोनां गभर्नर बिथांनिसिम जोङो पारमिसन बिनानै लेटार लिरहरनांगौ